Hello everyone, माबोरै दङ नोंथांमोनखौ r p.Diya YouTube चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि कमेन्टखौ पिक आप खालामदों। आं नोंथांमोननि कमेन्टखौ लाइभ प्रुफ देखायगोन। आं ओरैनो बुंनानै लेवा नोंसिनि कमेन्टखौ आं लाइभ प्रुफ देखायनानै होगोन। आं सिगां बुंदोंमोन ना कमेन्टखौ आं पिक आप खालामगोन होननानै आंहा समाबो बहुत माने थोआ जायो, ओंखायनो नोंसोरनि कमेन्टखौ थाबै आं बुंथिनानै होनो हायाखैमोन आरो। अब्ला फैदो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो आंनि पस्टआव कमेन्ट होनायखौल' आं फरायना खिन्थागोन। एम दैमारी हाहा रिएक्ट, नेक्स्टआव रनजित जी भिडिअस, मोजां टपिक बानायनांगौ बे जुन्थि बसुमतारी आंनि बिबोनांनिसिम बुंहरदों, नाजागोन। नेक्स्टआव दङ बाबुल बर' भेरि नाइस सं। आं हिन्जावसा जेनेबा हिन्जावनि जानो मेथाइ खनदोंमोन ना, बेखौ नाइस सं बुंहरदों आरो। थेंक इउ बाबुल बर'। बड' ब्लग नाइस रादाब, थेंक इउ। राहुल आर बर' गुड निउस। राहुल आर बर' इउटुब चेनेल दङ, नोंथांमोना बिनि चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम, बेखौ मदद खालाम, आं नोंथांमोनखौ खावलायो। नेक्स्टआव दङ आशिष गयारी, माने बुंहरदो आरो इयो आंनि बे भिडिअखौ नायनानै। मिलन बसुमतारी अके थेंक इउ। थिलि बसुमतारी रिएक्ट, बेफारि ब्लगार मोनथिया फंबाय, आङो मोनसे मैखुनखौ भिडिअ बानायना खिथादोंमोन ना, बेखौ जागोन ना जाया होनना, फालास जागोन नामासै होननानै, दा बेखौ बुंहरदो आरो मिन्थिया होननानै। आरबि इन्ट्रडाक्सन फेमिलि, चेनेलखौबो सोलायबायना बियो, नामखौ सोलायबाय आरो। राहुल आर बर' आं जायो मैखुनखौ जायोनो, आंबो जायो। माय बोहैथि दैसा, माय फेभरेट आरो ना आंनि थाखायबो। डिलेट एस एन लड एम3 थेंक इउ। व्हाट इज दिस? खासेव बोहैथि दैसा, खासेवमोन बियो, सिनायाखै होमबा? बड'टेक भिडिअस लाइक। राहुल आर बर' गुड आदा, आंनि लाइभआव बियो गुड आदा बुंहरदों, थेंक इउ। आंनिफ्राय गिदिरसिनसो जागोन खोमा राहुल आर बर'आ, जेबो नङा दे सोमोन्दो लिंलायनाया। मोजां जादों राहुल आर बर' थेंक इउ। गासैबो अननानै चेनेलखौ मदद खालामनानै मोनसे पस्ट होदोंमोन, बेयाव अके बुंहरदों, थेंक इउ। आं लिंक होयो डिसक्रिपसनाव, नोंथांमोना थांनानै लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। राहुल आर बर' सुपार हिट, जोंहा बिबोनां आरो फिसाज्लानि बे भिडिअमोन। बेनिफ्राय राहुल आर बर' गुड मर्निं, आंनि फिसाज्लानि खानाय सिननायाव गुड मर्निं बुंहरदों बियो। सोमदोन बसुमतारी, मिस्टार सोमदोन बसुमतारी बरिया नोंथां, थेंक इउ आंनि भिडिअ कमेन्ट हरबाय थानायनि थाखाय। राहुल आर बर' मोजां ब्र' थेंक इउ, आं स्टेन्ड बायनायखौ बुंहरदों। सुकिराम बसुमतारी मोजां जादों फंबाय, थेंक इउ। मोजां जादों भिडिअखौ होबाय था बिदिनो मोजां कमेडि। इउरप बर' थेंक इउ। गुन्दासो बियो जाथिनि थैस' फरायसर। राहुल बर' प्रफाइल गैया, थेंक इउ। कमेडियन मुभिज, नोंनि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव हो भाई। डिसक्रिपसनाव जानला मानला नाम्बार होजाया। कमेडियन मुभिज अनार माने मानसि। रस एक्सिभार, खोनासंनो मोजां मोनदों मेथाइ खननायखौ फंबाय, थेंक इउ। एमबि बसुमतारी लाइक रिएक्ट, थेंक इउ। राहुल आर बर' सुपार, थेंक इउ। सोगोम ब्रह्म बरिया जादों जावनाया, थेंक इउ। बिरसन दैमारी अफिसियेल, थेंक इउ बिरसन नोंथां। गुथाल ब्रह्म टप कमेडि सुपार, थेंक इउ। बोहैथि दैसा नाइस, बोहैथि दैसा आं नोंनि कमेन्टफोरखौ नायो, बाट जिखिनि कमेन्ट फैदोंना बे आंनियाव कमेन्ट होबाय थाखायो माने गासिबो आरो, आं जोबोद मोजां मोनो आरोना। SM 5 स्टार भिडिअ टप कमेन्ट टप फिन मोर,
मा लिरदो बुजिस्लाबासै SM 5 स्टार भिडिअसआबो चेनेल दङ बिथांखौ मदद खालाम सुरत नार्जारी ब्लग्स सुरत नार्जारी आरो ओमफ्राय जोबोद मोजां जादों आदा थेंक इउ फंबाय आंखौ मदद होनायनि थाखाय आरो कमेन्ट होनायनि थाखाय राहुल आर बर' नाइस थेंक इउ राहुल आर बर' नाइस राहुल आर बर' बरिया कमेन्ट होबाय था आंनियाव राहुल आर बर' गुड भिडिअ मा भिडिअ होदों नोंसोरो नुखादों आं भिडिअखौ बुङा कमेन्टखौल' बुंलांगोन बड'टेक भिडिअस नाइस नाइस बड'टेक भिडिअ सुपार बड'टेक भिडिअसआ चेनेल दङ बिखौबो मदद खालाम बोहैथि दैसा नाइस सिनारि थेंक इउ आंनि बिबोनांनिसिम बुंहरनायनि थाखाय एबा कमेन्ट हरनायनि थाखाय बोहैथि लाइक नान्सि एन्डारसन आयु मामाइलाय RRU 90 इसोर भुनियापि मा हरो माबा हेकारनिसो नामा NK राजा टप 2 सुपार भिडिअ थेंक इउ ब्र फर कमेन्ट SB क्रिएशन गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम थेंक इउ कमेडियन मुभिस भाई नोंनि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होलाय आं नोंनो माखासे पिक्सार फाथायहरनि सरि आं नोंनो रिप्लाइबो होखांबाय नोङो हरनो गोसोबा आंनोनो हर ओमफ्राय वेरबर फेसबुक पेजाव मेसेन्जाराव होनो हरदोंमोन खिन्थु बियो हराखै Your video is awesome I am मा इयो मिन्थिया दे बारा इंग्लिशबो रोंलायला I am so enjoy your video keep it up बहुत अच्छा लगा आपका वीडियो मजा आ गया keep supporting thank you किशोर जी बे फाग्ला बिदिजों जायो हाब चेनेलनि नामसो जाखोना मासो जाखो रिएक्ट थेंक इउ बैथि दैसा लाइक लाभ रिएक्ट थेंक इउ एवैसाम ना आदा माय आं बुजिलायला खिन्थु बर' फरायनाय आंबो बारा इंग्लिश रोङा दै मानसिया माखौबा उल्था फाल्थासो बुंलायलाङो आंनिया गुड मर्निं ब्र गुड आपडेट थेंक इउ बे राजस्थाननिफ्राय होनदों खोमा मैद मानि होनदोंमोनथाय इयो चेनेलखौनो नामखौ सोलायबायना इयो SB क्रिएशन आदा आंनिखौबो बेबायदिनो दोनना आरोना दोनना होजानो लुबैदोंमोन नोंथां आबा मा सानो होगोन दे होखायो आङो लिंकखौ गाहायाव होखादों होबाय थागोन रंजाल अफिसियेल नाइस गुड मर्निं आं रिप्लाइसो होदों दै खिन्थु दा गुड मर्निं नंला रंजाल अफिसियेल नाइस ब्र अन्नानै आंनिखौबो एसे नायदो वेरबर फेसबुक पेजनि मेसेन्जाराव हर गीता बर' मोजां दे थेंक इउ बरिया चिरां बिजनि रादाब फेमिलि थेंक इउ रत्ने बसुमतारी नाइस थेंक इउ r.p.Diya गेमार 96 मोजां नुदों ब्र थेंक इउ मिस्टार सोमदोन बसुमतारी बरिया नोंथां थेंक इउ प्रभास प्रेजेन्ट नाइस आरो इयो नाइस थेंक इउ MPS कनवार ब्लग्स नाइस थेंक इउ SB क्रिएशन हेन्डसाम ना मा इयो एवेसाम आदा बेसे लाखो ओमफ्राय आं भिडिअ होखादों स्टेनखौ सोंहरदों इयो हेलौ भाई मैं गरिब टेक्निकल थेंक इउ फुलन CS बसुमतारी थेंक इउ भेरि गुड स्पिच थेंक इउ गावजों गाव सुक्ति तर्क होलायनाय बाथ्रा बुंनाया मोजांसो बे नंगौ खिन्थु अभारद्राय जायोना खायफा ओंखायनो बुंनो गोनां जायो आरोना रैसुमै बसुमतारी मिनिबायलां मेथाइ खननायखौ हा थेंक इउ रैसुमै बसुमतारी कमेन्ट होनायनि थाखाय SB क्रिएशन आदा अन्नानै आंनि चेनेलखौ कमिउनिटियाव दोन ना एसे बुंनानै हो आदा प्लिज आंना दाबो ग्र'आनो जाला खालामगोन दे आं बुंनानै होदों आरो
डिसक्रिप्शनाव लिंक होबाय थागोन आं। अनिमा बसुमतारी राइट थेंक इउ मा भिडिअ कमेन्ट होदों नोंथांमोना नुगासिनो दङ। लाइभआव बुंदों SM 5 स्टार भिडिअस गुड आदा थेंक इउ। रादाबुवारि बाथोन देग्लिनांगौ बुन्दु बलेन टाइगार मा होनो बडलेण्ड टाइगार बादि इउटुबारखौ नोंना राइट जादों गेजेरनि जानांगौ इउटुबारा थेंक इउ औ गेजेरनि जानांगौ थेंक्स भाई गुड आपडेट ओके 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 एसबी क्रिएशन थेंक इउ सो माच आदा आंनि आदानि थ्रुयैनो आंनि चेनेलखौ जाय चेक खालामदों आरो साबस्क्राइब खालामना होदों बिसोरनिसिमबो थेंक इउ। आं भिडिअ लाबोनो हाथ'वाखै गथ'फ्राबो सोलाबथ'वाखै आं दा ब्लग भिडिअफोरखौनो बानायथ'नो नागिरदों नोंथांमोना साननैसो नेथ'व अके अके नेगासिनो थाखायो आं नायो नोंनि भिडिअखौ बड'टेक भिडिअस थेंक इउ ब्र एन के राजा टप 2 सुपार भिडिअ निउ फ्रेन्ड अके डम्ब्रु ना मा ये धुम्रुधर ना बुजिलायला ना माबा माबि मा हा फाग्लि जाखो बन्दु थेंक इउ बैथि दैसा मोजां जादों थेंक इउ चिरां बिजनि रादा फेमिलि नाइस पुमा स्वर्गियारि हा रिएक्ट लाइक रिएक्ट थेंक इउ राजा ब्रादार वाव थेंक इउ नों मानो आमखाखौ गाज्रि मोनखो नों मानो आंखौसो जानांगौ ना आंखौ गाज्रि मोनखो मानो फेसबुकआव ब्लक खालामखो माखौ गिना मा आंथ' जेबो खालामा सरि गोजोना माने ना आंनि एड्रेस सोंहरलाबायबाय थादोंमोन आं मानि ओमफ्राय बायदिसिना आरो ओंखायनो आं इखौ ब्लक खालामदो जानला मानला नङा माने इयो माने प्रफाइलबो पिक्सार गैयामोन नालाय सोरमोन इबा एड्रेस सोंहरलाबायबाय थादोंमोन ओंखायनो ब्लक खालामदों आं खोथा हरगोन एड्रेसफोरखौ खिन्थु गावनि प्रफाइल थानांगोन ना फेसबुकआवबो जानला मानला फेक एकाउन्ट खुलिनानै एड्रेस सोंबालाय आरो गिखागोन बयबो पुमा स्वर्गियारि हिनारिखौ देखायदों बेनिफ्राय बैथि दैसा बरिया लाभ रिएक्ट थेंक इउ चिरां बिजनि रादाब फेमिलि थेंक इउ नाइस किप इट आप सिस्टार थेंक इउ आंनि बिबोनांनिसिम इट्स बिरसाद ना R.J. बसुमतारी गुड आदा थेंक इउ मिसाल लिउइस ना बाप्पा ओइ मा हरो बुजिलायला फरायनो रोंलायलाङो इफोरखौ R.B. गेमार 96 बिबोनां नामा ब्र बियो बिबोनां बेनिफ्राय सोरजि सुमा ब्रह्म आखाइ सुनिल बर' सरि माखोबा नुहैलायलाङो आंना मेगनाबो ससमा गाननांसिगोन होनबा साहिल बर'खौनो सुइल माबा माबि सिनलायलांबाय राइट भाइ जि बा थेंक इउ हिमानि बसुमतारी एसे लाजिबायदां गावखौनो गाव सानना लाथारदोंमोन बियो ओइ मिथिया लाजिया गावनि खोथासैलै बे सुजित ब्रह्म बिथाङा गावनि साबस्क्राइबार्सफोरनाव थेला गारि गंफानो जुजाइबो बिहरगासिनो दंबावो आं होनदोंमोन नालाय अर सुनो बन बिदो नागिरदो होननायखाय इबो एकदम जुजाइनि खोथा बुंहरबाय आरो बेफारि ब्लगार यामि चिरां बिजनि रादाब फेमिलि वाव R.B. भिडिअ यामि मा होननाय जायोबा राहुल आर बर' गुड थेंक इउ नों हारसिं गायजोबनायमोन नामा जारौ गायनायालाय गायदोंमोननो माखो गायदों आंबो मिथियाना बर'नि आखलखौ गुबुन हारिनो मिथिहोहरबाय बे सैमा टाइगार्सआ जेनेबा ना टाइगारा गावहा हारसा हिन्जाव नालाय मा होनो बेखायनो हारसाजोंसो लोगो जायो बे फंबाय
बिलुना ब्रह्म माथो बुंबावनो आरोना जेनेबा राहुल आर बर' गुड ब्र' आं सिफुं मिक्सारनि अनार ब्रजन क्रिएसन थेंक इउ कृष्णा बसुमतारी नों थिगखौनो बुंदों आदा थेंक इउ अरुण ब्रह्म जोंसार नार्जारि मोजां मानसि नङा बे जाम्बासो है माथो बुंबावनो आरो आरबि गेमार्स माखासेखौ उनाव खालामगोन आं दसे उनाव खालामगोन एसे बिजि जाना दं माथो खालामना खामानि मावनायफोराव बिदिनो जाखायो आरो कमेन्ट खालामदों वी आर बर' चेनेलनि जाना साबस्क्राइब होनना थेंक इउ साबस्क्राइब खालामलायनांगौ 7 जननि लिंकआव थांना साबस्क्राइब खालामबाय ब्र थेंक इउ खालामलाय बेफारि ब्लगार 1 लाइक थेंक इउ चिरां बिजनि रादाब फेमिलि थेंक इउ लखन दैमारि ना लखेन दैमारि मायो नोंबो बिपिएमनि जाना बुंबानो जाबाय जाम्बा है आं बबेबा राजखान्थिनि जानानै बुङा गेजेरनि जाना बुंगोन आं माने सोरबा करपसन खालामदोंबा बुंलायनांगौ अब्लाबो माने आं बेयाव सिमानि खोथा बुङो आरोना सिमा थायो बुंनायनिबो सिमा बारनानै बुंबासो आं बुङो जोबोर मोजां जादों नोंनि बुंनाया थेंक इउ गोमसार दैमारि थेंक्स जाव खदालजों टाइगार बोरमाखौ खदाल बिखुं बायलाय लांगोन आंना जावनानै गोमसार दैमारि फर भेरि ग्रेट थेंक इउ राहुल आर बर' गुड बिरखां मार्क ना ये राइट सार थेंक इउ आंखौ सार होनलायथारबाय फुसका हाजवारि सरि माबा थांबाय सरि बियो बोरैबा मबाइला बेक जानानै थांदो बे मानसिखौ बुथारनाया बेसै ब्र सर मा बुथारबायनो हामा किशोर मृधा ब्लॉग्स बहुत मजा आ गया यार रियली आपका ब्लॉग वीडियो देख के बहुत इंजॉय किया कीप इट अप एंड कीप सपोर्टिंग ओके कमलेश्वर बर' कमलेश्वर बर' राहुल आर बर' खुदै गबाय आरो ना जेनेबा आंना थाइजौ जानायखौ नुनानै ना लुबैबाय जानो गिता बर' जानो लुबैबाय ना आब' बर'नि गिदिर गोलाव एसेबां क्रेडिट गोनां लिडारफोरखौनो सनमान होआ बे दुगामारा बड'लेण्ड टाइगारा मा पलिटिक्स रोंगौ नो बेलाय राजिब बसुमतारी नंगौ बारु जेनेबा ना नोंनि बुंनायाबो सैथो रहिला बसुमतारी हा हु हा हि हा लाइक दिम्बेश्वर नार्जारि राइट बाथ्रा बुंदों नों ब्रादारा थेंक इउ आंनिफ्रायबो गुथाल ब्रह्म इन्टारेस्टिं स्पिच माने स्पिक आरो थेंक इउ इउर'प बर' राइट कमेडि थेंक इउ बिराद मोजां जादों नोंनि बे भिडिअ'आ थेंक इउ इउर'प बर' आरबि क्रिएसन येस आई एम वाइटिं ब्र थेंक इउ आदा राइट गफाराम बसुमतारी एसबि क्रिएसन आदा अननानै आंनिखौ प्रमोट खालामनो प्लिज आदा खालामना हो आरो खालामगोन दे खालामो आंहा सोलाबथाराखै भिडिअ बानायनो भाइ चिरां बिजनि रादाब फेमिलि थेंक इउ माथो खालामनो नोंथाङा आंखौ हेफाजाब होनानै साबस्क्राइबा बारायगासिनो नंगौ नामा थेंक इउ बेफारि ब्लगार चिरां बिजनि रादाब फेमिलि पुमा स्वर्गियारि थेंक इउ लाइक
गोजोननाय थाबाय ब्र नोंनिसिम r.p. Gamer 96 अके लकेन दैमारी औ दे जागोन दे सिफुं मिक्सार थेंक्स अके राहुल बर' लाइक रानजिब बर' मोजांखौनो बुंदों थेंक इउ जोंसार मुसाहारि ना मुसाहारि yes you are right thank you किशोर मृधा ब्लॉग्स आपका वीडियो देख के मज़ा आ गया आपका चैनल बहुत बहुत ग्रो हो बहुत अच्छा लगा आपका वीडियो मज़ा आ गया कीप इट अप कीप सपोर्टिंग ओके राहुल आर ब्रो राइट थैंक यू राहुल आर ब्रो आई लव यू मा इयो ब्रि ना मा मा आदारफोरखौ मिथियाना आं इदि लिरबा राहुल आर ब्रो सो क्यूट थैंक यू राहुल आर ब्रो गुड ब्रो मालै आदा बाबुल बर' बार' माथो खालामबावनो आरो r.p. Gamers 96 you are right bro thank you r.p. Gamer बिरसन दैमारी ऑफिशियल so cute thank you लुकास दैमारी बड'लेण्ड टाइगारखौ नुबाथाय एलार्जि जाजोबगोन हेन मोनजोबखायो आं येसर KN औ बिदिसो बुंनांगौ दा राहुल आर बर' राइट ब्र' राहुल आर बर' मा खालामखो खासेवखौ दैयाव हेगारफिनबाय You are right bro, thank you. देरहासात नार्जारी प्रानेश्वर रामसारी दासो मोनदों टाइगार साल सेलेफा माथो बुंनो आरो जावदों आं एसे इखो राहुल बर' गुड राहुल आर बर' कंग्रेचुलेसन्स आंनि 1K जानायाव बुंहरदोंमोन आरोना इयो सिगां ओमफ्राय खनसाय रामसियारि थिगखौनो बुंदों ब्रादार अके अके बेफार ब्लगार फंबाय हिनजाव लाबाय बिदिब्ला ओइ लाबाय मालाबानो सोरांस्रि लाइक थेंक इउ फर कमेन्ट सिफुं मिक्सार नाम्बारखौ हरदो औ दे जेनेबा कन्टेक्टआवथ' जालायखाबाय एवार्ड बसुमतारी एडवार्ड ना एवार्ड इलाय बा नों थिगखौनो बुंदों नोंबो मोजां मोनला भाई बड'लेण्ड टाइगार आंबो मोजां मोनला भाई बड'लेण्ड टाइगारखौ चिरां बिजनि रादाब ना फेमिलि अके बलेन बर' जोबोर मोजां बिबुंथि फंबाय थाबैनो रन्जन सारखौ बरननायाव हेफाजाब होनांगौ गासैबो बर' हारिया हारसाखि गोखाफोरा साला आरोबाव गादबनो नाजागासिनो दंबावो ना जै बड'लेण्डनि जै माथो बुंबावनो जोंनि बर'फोरखौ माथो बेफोरबायदिनो गुबुनदों मन' जाहां होननाय मेथाइफोरबायदि जाबाय एक लाइक ब्र' होबाय रनजित बसुमतारी थेंक इउ सिफुं मिक्सार साबस्क्राइब खालामनो होलाय नोंनि लोगोफोरखौ खालामनो होदों आरो लिंक होबाय थाखाबाय आं बिपुल नार्जारी मोजां ब्र' राइट थेंक इउ सबिता दैमारी ना फिसाजोफ्रा मिनि सोबाय आंहा आंनि डायलगफोरखौ ना आंनि कमेडिखौ ना दे थेंक इउ रिफुल दैमारी मोजां मोनदों आं थेंक इउ मोसायालाय मा बुजिनोब्रा बेलाय हाग्रानि जुनारसो माथो बुंबावनो आरो रमान ब्रह्म नाइस थेंक इउ दाउला बिबार खुलुमनाय येसर रमान ब्रह्म एस्टकिं ना बिरसन दैमारी अफिसियेल मोजां ना गाखोनो फ्लाइटआव गाखोनाया बरिया एकदम जिउ थाहां माबा थाहां मोनलायलाङो बे गारिफोराव दलंफोराव गोजौनिफ्राय बारल'बा हिउथ मोनोना बोरैबा एकदम बिदि मोनलायो फ्लाइटआव सयथिबो
17 बोसोर होखार जाखाबायना दालाय गुबुन पार्टिनि माखो पार्टिखौ होखारगोन लरग' नोंहा बेवहाय मा खर' सानांगौ जाखो खर' सानायनि खोथा नङा अमर ब्रह्म बड' आं खर' सायाखैथ' बे साला सैमा टाइगारा हारसा हिन्जाव लाना दुगाना बेवहाय बिहावनि न'आव थाना जाग्रा ना जाग्रा बिदि लें टाइगारा मा बिटिआरनि जाम्बा बाहेराव थाबाय नालाय बे माथो बुंबावनो आरो सिफुं मिक्सार मोजाङानो आंनिखौबो बुंनानै होलाय बुंनानै होबाय आरो बुंबायबो थागोन राधिका बसुमतारी हाहारिक मायो गाबनाय ना मायो मोजां सिनायलायाखै पुरन बसुमतारी राइट खोथा ब्र थेंक इउ बिरसन दैमारि 1K जानायाव बुंहरदोंमोन कंग्रेचुलेसन्स बावहरदोंमोन आंबो थेंक इउ आंबो जोबोद गोजोननाय मोनदों आरोना बरिया ब्र अनसाय बसुमतारी जाथारदों फंबाय थेंक इउ अर्जुन अर्जुन बसुमतारी अलंबार बसुमतारी सुपार जादोंमोन आदा सङा मेथाइया खिन्थु खनला बायदों खिन्थु नोंसोरनि खोथासै आरो जानाय जायाखै r.p.Diya आंनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव होदो भाई आंनिखौबो होयो आं होखायो r.p.Vlogs हाय गाइस सोमदोन बसुमतारी सोर जाम्बा इउटुबार रोंलाय हु हा हा इदि बुंनाया थाखायो बारु कमेन्टखौ इयावसो बोरैबा सौदु फैबाय नै दानाबा जाम्बासो बुंहरबाय आंखौ दे जेबो नङा एकदम नमस्कार कमेन्ट होनायनि थाखाय नोंनि 1 मिनिट टाइमखौ गारनानै आंनि भिडिअ कृष्णा मोजांथार जादों फंबाय नोंनि बुंनाया थेंक इउ कृष्णा रैरुब मुसाहारि हा साला बड'लेण्ड टाइगारा दासो ओंखारनांदों गावखौल' दुगा सानग्रा बे मालायखौ जावलाबायग्रा बे मानसिया दोलोजों थाना खामानि मावग्रा बे माथो बुंबावनो आरो बिक्रम ब्रह्म नै किरण सोरांसो होनलायलांबाय बिक्रम ब्रह्म बेस फंबाय नोंनि फिस्ला रावजों बड'लेण्डखौ नोंनि फेस्ला रावजों बड'लेण्डखौ टाइगार बेदर गोथां जाग्राखौ जावबाय थानाया बिदिनो लाजिफोनांबाय था जाम्बा आदुवाखौ गाव लाजिगोन ना लाजिया गावनि खोथासै जुदास नार्जारि राइट ब्र नोंनि रावा गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो बिदि बुंनो नाङा गावहासो मानसि जाफिनो मानो नंगौथ' आरो लकेन दैमारि एलवेज सापर्ट इउ अके थेंक इउ राजेश खाख्लारि हा जानोबा फै मा इयो बुजिदिया राजेश खाख्लारि आं हरगोन बेसेबां बन नांगौ जोंनियाव मा जोबनो मिथिबाय बननि खोथाखौ बुंदों इयो बन अर सावनो ना बड'लेण्ड टाइगारखौ बर'नि गेजेराव अर सावनायनि खोथा बुंनायाव ओमफ्राय रनजित बसुमतारी बरिया ब्र थेंक इउ जायलाबि इउ आर राइट ब्र थेंक इउ SB क्रिएशन कंग्रेचुलेसन आदा आं हाला जेनलायबाय ना मायो इउटुबाव जेननो गोनां गैया जागोन साबसक्राइबार बारायबाय थागोन आंनाबो बिदिनो दा एसे एनै बारायलांगासिनो दं बारु गुड इभिनिं आदा गुआ जादों आरो जेनेबा गुड इभिनिं आदा रुनु बर' थेंक इउ रुनु बर' जस नार्जारि बड'लेण्ड टाइगारा बियो बर'नि मोसा नामा हाथायफ्रा फानजागोन नामाब्रा मिथिया खिन्थु आं मायो आपाजित ना अपजित होनो बेखौलाय अपजित ब्रह्म बड'लेण्ड टाइगारा जोंनि गिदिर मानसिखौ सनमान होनो रोङा नंगौ बारु इयो माथो बुंबावनो ना जेनेबा जोंबो
मदद होजानायखौ लुबैयो जोंबो सोरखौबा गाज्रि बुङा गिदिर मानसि नालाय गिदिरखा आरो बेखौ सनमानजों बुंनांगौ एसेबां गाज्रि बुङोब्ला जोंनि इयुन जोलैफोरा बेफोरबायदिनो आरो बुंफिनगोन गाज्रि जाफिनगोन नङा होमबा सनमान होनो रोंलायनाय नङा बेखौ माने साननानैनो आं बुंदों आरो जोबोद मोजां बुंबाय नों फंबाय थेंक इउ बिराज मुसाहारि बेरसन दैमारि अफिसियेल 100% थेंक इउ आंनि बुंनाया 100% नंगौब्ला राजु दैमारि जुमाय लोंदोंमोन नामालै आदा हाव डायलगा माने जुमाय लोंनाय बायदि नुयोनो आंखौ जुमाय लोंनानै आं भिडिअ बानायफेराखै दै सयथिबो आं इदिनोखा दसेनो कमेडिबा एकदम कमेडियाव जानला माला मोजांबा मोजां इदिनो आरो एसे इन्टारेस्ट खालामबाथाय इदिनो नुखायो मानसिखौ माब्लाबा मोजां माब्लाबा इन्टारेस्टिंआव बायदि एक्टिं देखायनो गोनां जायो नालाय लोंनाय बायदि नुयो आरो गुड निउस ब्रादार थेंक इउ गन्द रामसियारि बिग्राय बर' इउ आर गुड मेन थेंक इउ बिजय बर' बड'लेण्ड टाइगारा हौ सा आदा ये सर मा बुंखो हामा रन्जित दैमारि इउ आर राइट दादा थेंक इउ रन्जित दैमारि रिंखां बसुमतारी भेरि नाइस थेंक इउ रिंखां बसुमतारी राइट दादा थेंक इउ नाइसु बसुमतारी बड'लेण्ड टाइगारनि मोखां नुबानो जोबोर जोंखावखायो आं बोरायबाय पापिखो मा आं लिरनायफोरखौ बारा बुजिलायलाङा दै खिन्थु फरायनाया एसे मिस्टेकफोर जालाबायनो हागौ सोरजिसुमा आयो लाइक आपेल मा इयो मिलन वाटार ना मा होनोमोन वाटार मिलन ना मा होनो इयो खावसे हरदोंमोन जानोबो हाया हरबाबो आर.p. भिडिअ लाइक ग्ल'रि बर' इउ आर राइट थेंक इउ बाहागि आदा बेनि बनहाफा मोखाङा मा इयो बुंनो क्रसो बे बिसि नोंहा बे थेव थेलेफा मा बुङो आं लिरनायखौनो बुजिलाङा बिरन बर' हा बेरसन दैमारि अफिसियेल हिट जाथारदों आङो बे जेनेबा दा लाइभ प्रुफ कमेन्ट फरायनायखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना आं फरायजोबनो हानाय नंला आरो समाबो आंना गैला नै मोनसे खोथाखौ माने मोनसेल' नङा मोननैसो खोथाखौ आं बुंनो लुबैयो आङो नोंथांमोननि चेनेलाव आंनि चेनेलजों वेर बर' इउटुब चेनेलजों कमेन्ट हैयाखै हयथ' लाइक हैयाखैबो जानो हागौ ना नोंथांमोना आंखौ साना जे आंनियाव कमेन्टबो होफैया आंनिखौ भिडिअखौ नायाखै खोमा होननानै आङो बेलेग जिमेलजों नोंसोरनिखौ नायो आंना बलेन दैमारि चेनेल दं मोनसे ओरैनो जेनेबा आरो कमेन्ट हैनो थाखाय खुलिनाय ओरैनो बलेन दैमारि आं बर' इदिनो माबा माबि जेनेबा नामा सोलायनानैबो हैनो हागौ आङो माने आंनाव जिमेला मोनथाम ना मोनब्रै दं नालाय नोंसोरो आंखौ मदद होआखै मायाखै सानो ना ओमफ्राय जाखिनि लिंक होदोंना बेखौ साबसक्राइब खालामलाय आं ओरैबायदि सानो आरोना खायफा माथो आंखौ साबसक्राइब खालामनो खोथानानै आंनिखौबा खालामगोन ना खालामा आं साबसक्राइब खालामनाय स्क्रिनशट हरलायलायो ओमफ्राय बाट आंनो हरा बाट आं बेखौ आनसाबसक्राइब खालामफिना दै आं बिदि नङा खालामगोन खिन्थु आंनि गोसोआव बेफोरबायदि साननाय गैया आंहा जेबो लस जाया नोंसोरनियाव साबसक्राइब आरो लाइक खालामनायाव नोंसोरनि नायनायाव बाट नोंसोरनि भिडिअखौ नायोबा जेनेबा आंनिया एमबि जोबगोन बाट साबसक्राइब खालामना दोननायावथ' जेबो लस जाया नङा होमबा बिदि आरो नायो भिडिअखौबो नायो आङो गोबांनिखौनो नायो आच्छा बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि कमेन्ट पिकआप खालामनाया बेखिनिखौनो दोनथ'नोसै बहुद दंबावोमोन कमेन्ट आयु हाला आङो इमान दिनै समानो गैथ्रा एकदम सम थाबा आरो आं बुंबावगौमोन आं उनाव बुंबावगोन दे जायफोरा कमेन्ट फरायजानो मोनाखै नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा कमेन्ट फरायनायाव सोरनियाबा थालांबायदोंबाबो गाज्रि मोननो नाङा आंनि भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासिनो नाय नै समा जाबाय आंनिया शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम दिनै एसेनोसै बाय बाय